फेनखौ बरबाद खालामजोबनानै होबाय। लोगो मोनबावनायबा एबार खनसेयाव हले गनाय नंला आंजों। ओंखाम जानोसै नामा सुजु बेबि? आं उखैथ'वाखै। दिनैनि गासिबो समानो बेकार थांजोब्बाय आंना। माबाफोर जादों नामा सुजु बेबि? बेखौ बुं मा जायाखै? आगे मोजां नुबायना? औ आब'। बेयावनो दोननोसै खोमा ना आगे? नोंनि गोसो आब'। होनबा आङो बेवहायनो दोननोसै। आगे नोंनो मा नांगौ आंखौनो बुं दे। जागोन आब'। आरो आगे नोङो माब्लाबाबो मालायनि न' होननानै साननो नाङा दे आगे। आं दंना आगे नोंजों। आरो माब्लाबाबो हारसिं होननानै साननो नाङा आगे। आब' नों मिथिगौना आं नोंखौ जोंनिफ्राय फैनायनिफ्रायनो बेसेबां गोसोखाङोमोन। I'm sorry आगे, आंबो नोंसोरखौ गोसोखांबाय थायोमोन। I love you आगे। आंना रुमा अबेयावमोनथाय? उन्दुहैनोसै आङो। नङाबा दा आफाया नुनांगौबा मानो दाबो उन्दुआखै होनलायगोन। या दुम सिमां गोदै गोदै नुयो खोमा। वाह दासो आराम उन्दुनोसै आं। मा दं आंनि बिसिनायाव? आयौ बुहुदासो फैबाय नामा? आयौ जय श्रीराम। सूर्या बुहुदखौबाबो गिया। सोर गथ' जाखो बेलाय? ओइ गथ' गोख्रै सिखार मानदेर। मा जाखो आब'? आब'सो होनदों नोङो? ओइ सोर नोंलाय गथ'? आरो आंनि बिसिनायाव मा खालामफैदों? र' आच्छा ओइ गथ' सिखाव खावनो फैदोंना नों? आब'लै आं सिखाव खावनो फैयाखै। ओइ गथ' नोंनि गोदै गोदै रावाव आंखौ गोजावगोन सानदों नामा? आं सिखाव खावनो फैयाखै। आं सिखाव नङा आब'। गासिबो सिखावफोरानो हमजाबा बेबायदिनो बुंखायो। नोंखौथ' आं जेलावसो हरगोन एबार। दानिफ्रायनो सिखाव खावनो सोलोंग्राबाय। आब'लै आं सिखाव नङा। आफा इनि आं सिखाव नङालै। आफा आगे नुबाय जोंनि न'आव सिखाव खावनो फैदोंमोन। आंजों हमजाबाय। आगे दाखा दानिफ्रायनो सिखाव खावनो सोलोंदों। आब' सरि आब' बियो सिखाव नङा। मा? आब' बियो सिखाव खावनो फैयाखै। आंसो लाबोदों। सिखाव नङा? बिदिबा सोरथो बेलाय? आब' बियो जाय आदै आरो मादैया
आंखौ मोनलांदोंमोन बे आगैया बे आदै आरो मादैनिनो फिसाजो आंनि रुमाव मानोथो थांनाय बिदिबा आब' आंनो रुमखौनो आन्दायदों आम सरि आब' गथ' मानसिना आरो दासो गोदान फैनाय आरो बियो जोंनावनो थासिगोन एबारनिफ्राय मा जोंनाव थानो औ आब' मानोना आदै आरो मादैया बे बुहुमाव गैला मा खालामो खालामबाय था नाथाय नेक्स्ट टाइम बुजायना दोन गथ'खौ आरो आंनि रुमाव दाहाबथों आंनाव सोङालासे दे जाबाय आइ उन्दुदो दां हरथ'बाय दे थांदो आइ नोंसोरबो उन्दुदो दां नों जेबो गिनो नाङा आं दंना ओमफ्राय ब्रेड दङ ओमफ्राय नों माखौ जायो जादोल' आरो माबाफोर जानो लुगैबावबा आंनो नङाबा फेरेंगा आदानोल' खिन्थादो नों मा जानो माखौ मोजां मोनो बेखौनो जागै आंना दावदै अमलेटखौसो गोथाव मोनो आब' नंगौना आगै औ आब' दे आगै ब्रेकफास्टखौ खालामनानै लाग्रोदो ओमफ्राय ना जाखांनानै जोंहा बेरायहैनोसै अबाव थांगोन आब' बर'सा आदामोननाव थांगोन नंगौ औ आंना जा थांनो लुबैखायोमोन आदामोननाव बेखायनोथ' दिनै बेरायहैनोसै जोंहा अके आब' अनलाखौनो संसैहाय दिनै आङो जायैयाबो गोबावानो जाबाय बाजै माहाय बाजै अन देदों नामा औहाय आगै नै एसे अनला जानो अन देदां जोंहाबो जानायानो जाथारासै गोबावानो जाबाय दे आगै दायो खुरैसे लांफैबानो जाबाय दे जागोन बाजै औ आगै ओमफ्राय बाजै माजोंथो संगोन माबाहाय आगै मैया काजलगाव हाथाइनिफ्राय दाउ मासे फिसा लाबोदोंमोन आङो बेजोंनो संनोसै सान्दों बिदिबाथ' गोथाव जाथारगोन माथो बाजै गोथाव जायोना जाया दायो जाहैनायदो आगै मानो गोथाव जाया जानो बाजै नों संनाया माथो गोथाव जाखायोलाय आगैनो जिरायनोबो सियार होनाय जायासै आंहा जेबो नङा दे बाजै आंबो थांसै बाजै आंहाबो ओंखाम संनांगौ दङ नङाबा दानो बोरायाबो रायलायगोन दे होमबालाय आगै थाथ'दो बाजै दा लांफैनोसै आङो अनला ओंख्रिखौ दे आगै लांफैबानो जाबाय नोंनि साननायनिफ्रायबो बारा दं बेयाव बाखिया
उनाव नांबावगौबा मोनगोन। नाथाय खामानियालाय मामोन? जागोन मेडाम। आंनो बेबायदि मानसिखौनो नांखागौ। थांनो हासिगोन। मादै? एमि नानि। मादै, मा खालामदों नों? नैहाय रानि, आं अनला जानो एसे अनसो देदोंमोन। अनला जायैयाबो गोबाव जाथारबाय नालाय, दिनै अनलाजों दाउजों संनो नागिरदों आङो। ओमफ्राय आलासि गथ'आ बेनोमोन नामा? औ मादै। मैया बाबुआ खिन्थाफैदोंमोन। आया, आं गसं होबाय थाबायसो। र' रानि, आं सियार लायनि। जेबो नङा दे मादै, सियारखौ आं लायनोसै दे। दे बिदिबा रानि। नानि, र' दे, आं जिरायनो सियार लायना फैनि। दे। Okay, ma'am. आं already send खालामखाबायमोन. बर'सा? Shh. दे, आं बायहेरायाव नेगोन. दा फैदो। बर'सा, माथो जाहांबायानो जोंना न'आ। Oh. बर'सा, जुदि जब मोनामोनब्ला थेवबो माबा मोनसे खालामगौमोन. जिंगा दासि आंनि नोजारो दोनगोन नोंखौ रानि साजायना आबाद मावनानै लाबो जाहोगोन नोंखौ आलो गोजोन